तामुलपुर जिल्लानि सालमारा दिमिलाफार बाथौ फोरबो खुंफुं आफादा 13थि बोसोरारि बाथौ फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। दिनै 20 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 24 अक्ट'बरसिम 5 सानसिम सोलिगोन सालमारा दिमिलाफारनि रुंसारि सुबोध फाथक गोसोखां बाथौ फोरबोआव। गाबोन फुंबिलिनि समाव गोथैसि बावनाय आरो बाथौ आरजनि गेजेरजों जागायनानै बायदि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो लादों। गाबोन मोनाबिलि समाव हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लागोन गीताश्री रामसियारि, अरिभा खानसनिमा स्वर्गियारि। बिसोरजों लोगोसे जायगानि मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना बाहागो लागोन। 22, 23 आरो 24 खालाराव मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। गिबि बान्था महरै 8,000, नैथि बान्था महरै 6,000 आरो थामथि बान्था महरै 4,000 रां होगोनखौ फोरमायदों। लोगोसे जांख्रिथायनि थैसाम, मोसा, रोदा, जों बर' आरो अख्रां सिनेमा दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो गासै रायजो राजाफोरखौ तामुलपुर जिल्लानि सालमारा दिलिमाफार बाथौ फोरबोआव दोलै नोगोरै बाहागो लाफैनो खावलायदों खुंफुं आफादा। जोंनि बे सालमारा दिमलाफार बे बाथौ फुजाखौ जोङो थांनाय 2011 मायथाइयाव जोङो बेयाव गायसननाय जादों। बेयाव दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै जों बे फुजाखौ खुंबोनाय जादों। दा बेयाव जिहेथु जोंनि बर' मानसिफ्राबो बेयाव नांफानानै दंमोन। बा हिसाबै जोंबो जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बाथौ धोरोमखौ बेयाव सिबिनो हायो, फुजिनो हायो, बे हिसाबै जोङो बै समाव जों गायसननाय जादोंमोन। आरो फैयै फैयै दिनैसिम 13 बोसोर जाफैबाय जेराव खुंनाया। दा बेयाव बेनि जारिमिनखौ आं एसे बुंनो नागिरदों। दा बेयाव जोंनिनो बेयाव बोरै जाखो फुजाया, बेनि सोमोन्दै आं एसे बुंनो नागिरदों। बेखौ बुंनो थांनायाव गिबियावनो आं जोंनिनो बे भागिनसो बि आर'नाइ अन्जन बर' बेखौ आं मख'नांगोन। मानो होनना बुङोबा बिथांजों लोगोसे जोंनिया पद्मानन्द प्राइमारि कमिटि आबसु, बे बिथांमोननि दैदेननायाव, बिथांमोननि हांख्रायनायावनो बेखौ जों गासैखौबो जमा खालामनानै जोंखौ ज' खालामनानै गिबियावनो आंखौ आफादगिरि हिसाबै दाजेननाय जादों। आरो बेनि उनाव नेहाथारिया जोंहा कबिराम बर'मोन। दा बिदिनो 3 बोसोरनि उनाव जोंनि कमिटिखौ दाफामनानै बेनिफ्राय बै नेहाथारिखौ शरद बर' बिथांखौ होबाय। बिनि उनाव आं दिनैसिमबो दङ माने नै देग्लाय जोङो गोदान होबाय आरो गोदान दाबाय। दा बेयाव जोंहा आफादगिरि हिसाबै माने जोंहा रबिराम बर' आदा दङ, आरो नेहाथारि हिसाबै मनसा खाख्लारि, आरो आखान्थि हिसाबै अजय बर', आरो लोगोसे जोंहा बि आर'नाइ भागिनसे बिथाङा माने वार्किंआव दङ, आरो सन्जिब बर' बिथांमोना दङ। दा हिसाबै जोङो बे बोसोराव जोङो आगोलनि बोसोरनिख्रुइ एसे गाजा गोमजायै खुंनायनि लाहार फाहार खालामदों। जोंनि हाबाफारि हिसाबै दङ जोंहा माने दिनै दा मोनाबिलियाव जोङो बाथौखौ दरखं बेखेवगोन। आरो लोगोसे बेनि उनाव गाबोननि हाबाफारि दं। गाबोननि हाबाफारियाव जोंहा दंफां गायनाय दं, आरो लोगोसे गोथैसि बावनाय दं। बिनि अखानायै मोनाबिलियाव जोंहा 21 अक्ट'बराव माबा दं, बै हारिमु मोनाबिलि दं। बेनिफ्राय 22, 23 जोंहा केसेटजों मोसानाय बादायलायनाय बे दं। बिनि उनाव जोबथानायाव जोंहा 24 अक्ट'बराव सना माइनाव नायजाब आफाद दं। आरो लोगोसे जोंहा बिदिनो बायदि बायदि माने हाबाफारि दं। बेजों जों बेखौ लाफादों। आरो लोगोसे जोंनि गेदेमा आलासिफोरखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बोसोरै जों बे हाबाफारिखौ मावनाय जायो। बिथांमोनखौ जों मान बावगोन आरोखि। हाबाफारिया बेखिनियावनो नोंथांमोना बाथौ धोरोमनि नेमखान्थिजोंनो कमप्लिट जों बे माने फुजाखौ होनाय जायो आरो बावनाय जायो। थारैनो
रायजोखौ नैबे फुजानि गेजेरजों माने जों बेखौनो माने खावलायनो नागिरदों जाहाथे जोंनि असे धोरोमानो जाहैबाय बाथौ धोरोम, गुदि धोरोम बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमखौ जों बयबो माने फुजिनानै फेहेरनांगौ, बुहुमनि बिखायाव जों फोसावनांगौ, बेनो आरो। औ, बिदिनो हाबाफारिया जोंनिया सिनेमाबो दं, सिनेमानि माने हाबाफारियाव टिकेट दाननाय बे सिस्टेमा दङ आरोखि। गोदो लाबोबाय थादों आरो बे थाबावगोन। मा फिल्म लाबोगोन बुंनो हागोन नामा? थ' फिल्मा मोसा, रोदा, जों बर' आरो अख्रां गंसे, बेखिनिया दं आरो बेनि अनगायैबो जों सुबिदा मोनोबा आरो बेनिसाय साबसिन हामसिन मोजां लाबोबावगोन आरो। थ' जोंनिया बिदि मेला गैया, मेलाखौ जों लायाखै। ओरैनो दखान दं, दखानफोरा बायदि बायदि दखान दं आरोखि, बिदि आरो। सावथुन नायनो थाखाय जों माने रायजो राजाखौ जों माने गोसो गोथारैनो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय, फुजाखौ गेदेर खालामनो थाखाय, जाफुंहोनो थाखाय जों रायजो राजानि मदद बियो आरो बेनो। जोंनि नैबे बाथौ फुजाया फैयै फैयै देग्लाय जोङो 13 बोसोराव आगान होबाय। बे 13 बोसोराव जोङो आगोल जाबायदि खुंदोंमोन देग्लाय एसे माने मोजांसिन डेक'रेसनानो जा बा प्रग्रामफोरानो जा, कालचार प्रग्रामानो जा, आरो बायदिसिना दखान आरो बिदिनो मेला फैदोंमोन, मिना बाजार फैदोंमोन, जों जागा होनो हायिनि थाखाय माने हगारहरफिननो गोनां जादों। जों मोजाङै खुंनो नाजागासिनो, डेक'रेसनफोरखौ मोजां खालामदों आरो जोङो मोजां मोजां आलासिफोरखौ इनभाइट खालामदों। जोंनि मानाव गेदेर जोंनि चिफखौबो जोङो हांख्रायदोंमोन आरो बायदिसिना जोंनि लकेलनि जोंहा MLA दङ, MCLA दङ, बिथांमोनखौबो जोङो गासैखौबो हांख्रायजोबदों आरो हाबाफारियाव लाखिजोबदों। दा जोङो दिनै गिबि सान हिसाबै दिनै जोंहा बाथौ बरायनाय हाबाफारि थागोन मोनाबिलियाव आरो माइनाव बरायनाय। गाबोन आरो जोङो कालचार प्रग्राम दङ, हारिमु मोनाबिलि। बेयाव जोङो सिंगार हिसाबै जोङो गिताश्री रामसियारि बिथांखौ मोननाय जादों आरो लकेल जोंहा कनसनिमा स्वर्गियारि आरो जोंनि तामुलपुरनिनो आरिफा बेगम आरो बिदिनो जायगानि बायदिसिना रोजाबगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिनि अखानायै 22 स्टेज बेयाव जोङो केसेट डेन्स कम्पिटिसन माने लानाय जादों। प्राइज मानिया जोंनिया गिबि फार्स्ट प्राइजआ जागोन 8,000, सेकेन्डआव जोङो 6,000 आरो थार्डआव जोङो 4,000 बिदि सायख'नाय जादों। आरो जोङो 22 तारिखनिफ्राय जोङो टिकेट सिस्टेमनि फिल्म सावथुन दिन्थिनाय जागोन। जों गिबि 22 तारिखआव बा 22 अक्ट'बराव जोङो जांख्रिथायनि थैसामखौ देखायगोन। बेनि उनाव नेक्स्ट 23आव जोङो मोसाखौ देखायगोन, मोसा सावथुनखौ। आरो नेक्स्टआव जोङो लास्टखालि अख्रां गंसे, बे गांथामखौ जोङो सानथामाव देखायनो थाखाय आखायाव लादों आरो। दा रायजो राजाफोरा गासैखौबो जोंथ' बुंनो थाङोब्ला नैबे जोङो बाथौ फुजानि सालमारा दिमलाबार बाथौ फुजानि बा फोरबोनि जिखिनि बेन्दोङाव थानाय बे गामिफ्रा जों टटेल 19ता गामि दङ जोङो। दा गासैखौबो जों फैनानै लैहोर लैहोर मदद आगोलावबो खालामखायो, देग्लायबो जोङो खालामगोन होनना जोङो मिजिंथिबाय आरो।